आङो बे समावहाय लाइभ भिडिअ फैदों मानो होननानै बुङोब्ला दायो आंजों लोगोसे दङ माखासे दावराय दाउ आं बिथांमोननो दा दाना होनो सानदों आरो र' अ दा बिथांमोननो आङो दाना होनो सानदों दाना होनायाव आं नोंथांमोननो लाइभ देखायबायदों नोंथांमोना नायनो हागोन आरोना आंजों लोगोसे दा सोर सोर दङ सोर सोर फैदों लोगोफोर कमेन्ट खालामदो बोरैहाय नुदों हेल' लोगोफोर साननैसोनि उनावहाय आं दिनैसो एसे सम मोननायखाय नोंथांमोननि सेराव आं दायो लाइभ भिडिअ फैबाय दाउराइ दाउनि भिडिअखौ नोंथांमोना नायदोंब्ला लाइक हो कमेन्ट खालाम आराम जा जोलानि महरनि माबाया एसे आलादा जाबोहांबाय आरोना इसोर जोलाया माबेसे दङ जोआ माबेसे दङ मोनदांनो हानाय जाहांबाय आरो ना नैबे मासेया फाय फाय नैबे मासे नुदों दा बिनिया गोदोनायाव एसे कालारा बेलेग मानो उथिया बारा माबा नुवाखै नामा कमेन्ट भिडिअखौ नोंथांमोना मारैहाय नुदों नै बेथिंबो फन फैदों लाना खारबाय जा नै नेटवर्क प्रब्लेम जादों लिंहरनायखाय जानो बादोंसो बे माथामा जो आरोना बे मानै आरो नैबे मोनसे सिगांनिया बे जो आरोना बिसोरो ओमफ्राय बाखि जोलाया बै सिगांथिं थांजोब्बाय आरोना फाय खारबो जलदि खारबो लाखानाय माबाखाबाय एम्फौसो जाहैजोब खारबो
दावराइ दाउखौ लाइभआव नुवाखैमोन नोंथांमोना नाय आरो भिडिअखौ बोरैहाय नुदो कमेन्ट खालाम। जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथां भिडिअखौ बांसिन नोंथांमोननि सेरावहाय लाबोनो नाजागोन आरोना। माने इखो बैयाव दैयाव माखौबा उन्दै सोलैनिखाय एकदम गोमोहाबलायना बेनि सोर सोर दङ लोगोफोर नोंथांमोना अरे तुम मत आया करो यार पूरा भगा दिया। आह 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 मानो थांजोबखो बिसोरो दिनै आदारखौ अमा जासे मोनजादों नामा बिसोरो? नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालाम बोरैहाय नुदों आरो माबायदि नांदों। बैथिं थांजोब्बाय आरो आं बे खाथियाव थांनो आह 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 लेदोंहायलै बहाबा नामासैलाय दिनैलाय मानो फैयाखै? आह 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 सोर सोर दङ लोगोफोर अननानै कमेन्ट खालाम, लाइक हो, भिडिअखौ शेयार खालाम। नानै गोदोनि बिसिनि आह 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 बिथांमोननि गेलेनाया दिन्थिबोनाय दानि बस जादों नालाय ओंखायनो बिथांमोना बाराव माबायाखै आरोना। सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम भिडिअखौ बोरै नुदों। नुमाय सोर सोर दङ लोगोफोर अननानै भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट खालाम बोरैहाय नांदों।
बैथिंबो दङ इनो। बोरै नायदों नाय। दङ आरो बैथिंबो दङ लोगोफोर। सोर सोर लाइनाव दङ लाइभआव दङ नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामहरना बोरै नुदों। नै बिसोर जरासो गैया थाङालै। रावबो गैला नामा लोगोफोर? कमेन्ट खालामदोरा। रावबो गैला नामा लोगोफोर? नोंथांमोनहा रावबो गैलियाबा आं दोननोसै आरोना। बैथिबो थांबाय बैथिबो थांबाय। अके लोगोफोर होमबा बिदिब्ला आङो आरो गाबोन नेक्स्ट टाइमाव जुदि बेबायदि समावनो आं फैनो नाजाफिनगोन नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना गाज्रि दामोनसै। मानो होननानै बुङोबा दा दसे सम आंहा टाइम गैथ'ला आरोना ओंखायनो आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ लाइभ स्ट्रिमिं खालामनायखौ दोन्थ'नो होननानै सानबाय गाज्रि दामोनसै। नोंथांमोना रावबो खालामासै आरोना। कमेन्ट खालामनायसो गाहाम जागौमोन आरोना बोरैहाय नुदो माबायदि नांदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोंथांमोना कमेन्ट नाथाय दिनै रावबोआनो कमेन्ट खालामासै आरोना बोरैहाय नुदों। न'आव फैबाय नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय। लोगोफोर बिदिब्ला आं